सुजित नार्जारी जुनतु गिबि खेब मुंख्लं जानायमोन बड'सा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जुनतु मुभमेन्टमोन बे मुभमेन्टआव बिथाङानो गिबिसिन जिहेतु मुंख्लं जादोंमोन बिथांनि मुंख्लंनि गेजेरजोंनो दिनैसिम जिखिनि जों मोनदों बिसिए मोनबाय बिटिसि मोनबाय 2020 एकर्ड मोनबाय आरो बिथांनि जुनतु आशीर्बाद जोंनो नांगौ मानो होनबा जोङो जि मुभमेन्टखौ जों दायो आवगायबोबाय थादों बड'फानि जि सिमांमोन बे सिमांखौनो जों आखल लानानै जोङो बड'लेण्ड दाबिनो ओंखारदों बे बड'लेण्ड दाबिनो ओंखारनायाव बिथांमोननि मुंख्लंफोरनि आशीर्बादखौ जोंनो नांगौ मानो होनबा बिथांमोननि मुंख्लं होआ होनबा दिनैसिम जों बेसेबांखिनि सफैनो हायामोन आरो फैबाय थानाय समफोराव जाहाथे मुंख्लंफोरखौ बयबो मान होगोन मान होनानै जाहाथे जों जि सिमांखौ हास्थायदों बे सिमांसिम जों सौहैयो बिनि खारनै दिनै जों बेखौ बिथांखौ मुंख्लंनि सान हिसाबै जों फालिदों फैबाय थानाय समफोरावथ' जों बड'लेण्ड मुभमेन्टखौ आवगायलांगोन मानो होनबा सुजित नार्जारिया जिथु टाइमाव मुंख्लं जादोंमोन बे टाइमाव बिथाङा मात्र 15 इयार्समोन उन्दै सममोन मानो होनबा बै टाइमाव बिथांमोना लेखा फरायनाय मोजां मोनाखैमोन सुबिदा मोनाखैमोन थेवबो बिथांमोना बड'लेण्ड मुभमेन्टनि कारणे मोनसे जाग्रता दंमोन मोनसे हारिखौ सिबिनो गोसो दंमोन बिथांमोना थैयावनो बड'लेण्ड नांगौ होननानै बिसोरहा मोनसे गोग्गानाय दंमोन बे जुदि बिथांमोना जुदि फरायनाय गैयै टाइमावनो जुदि बिथांमोना बड'लेण्ड मुभमेन्टखौ आग बारायना लांनो हाबाय मुंख्लं जाजेननो हाबाय होमबा जोंनि दानि जेनेरेसना मानो हाया जोंनि जेनेरेसना बिथांमोननि कारणे बिसोर मुंख्लं जानायनि कारनेसो जों बिथांखिनि गसंनो मोन्दों जों सोरबा सासे दायो ग्रेजुवेट जाना दङ सोरबा PhD हल्डार दङ सोरबा मास्टार्स खालामनानै ओरैनो गोलैसोना दङ जोंनो बिटिसि गभर्नमेन्टआ मा होदों आरो लोगोसे आसाम गभर्नमेन्टआ मा होदों बेखौ जों गावै बिजिरनांगोन जितियासिम जों आलादा रायजो मोना तितियासिम जोङो गोजोना आरो जोङो जोंनि इमप्लयमेन्टखौ जुदि नांगौबा जों आलादा रायजो सोरजिना लाग्रोनांगोन बिनि उनावसो जों जोंनि गावनि इमप्लयमेन्ट बा माबा मोनसे जों गावै खालामना लानो हागोन जोंनि जुदि रायजो जायोबा दासिम जों रायजो मोनाखै बेखिनि कारणे जोङो नांबाय थागोन जितियासिम मोना अब्लासिम जों नांलांबाय थागोन उदालगुरि डिस्ट्रिक्ट बनसुनि जानानै जों कन्डेम खालामो बिदि केस जानायखौ जाथायखौ आरो जों एडमिनिस्ट्रेटिभ आरो आसाम गभर्नमेन्टखौ जों खावलायनो सानो जिथु मैयानि दाखालिनि जाथाय बेबायदि जाथाया जाहाथे रिपिट जाया आरो जोंनि इयुथ्सफोरखौबो खावलायनो गोसो जायो जिहेतु आंबो गुवाहाटियावनो थाना फरायबोनाय जोंबो नुबोबाय गुवाहाटियाव लाइफ स्टाइला माबायदि जायो जिहेतु गोदान HS पास जानो हाङो मेट्रिक पास जानो हाङो बिथांमोना गुवाहाटियाव थाहैयो थाहैनानै बिथांमोननि लाइफ स्टाइला सोलायहैयो दुङा हांनानै जों नुहैयो माने जोंनि बर' सिख्लाफ्रा मा जायो सिटि लाइफ स्टाइलखौ जोङो मोजां नुहैयो थांनानै गामि खनला खननानै थांसिगोन जों इन्डिपेन्डेन्स मोना गामियाव थाबोला जोंनि सहर फिसाफोराव थाबा जों इन्डिपेन्डेन्सखौ मा बेखौ मिथियालाबानो बिमा बिफानि आन्दाराव थानानै जिथिया जों बाहेरायाव थाङो अब्ला माने जोङो इन्डिपेन्डेन्स मोनदों होननानै गावनि लिमिटखौ क्रस खालामहैयो आरो बेयावनो जाहैयो जाथाया गुबुन हारिनि सेंग्राफोरजों जाहैयो बेयाव जों मिथिनो मथेबा जिखिनि जों एक्सपिरियेन्स मोनबोबाय जों बाहेरायाव थानानै आंबो जिहेतु बाहेरायावनो फरायबोनाय थांनानै मा जायो लाइफ स्टाइलखौ लुगैनानै लकेलफोरा बेयाव बांसिन जोंनि बाहेरनि जिथु फरायनो थांनाय सिख्लाफोर बिथांमोनखौ बांसिन माबा खालामो मा होनो क्ल'ज जायो क्ल'ज जानानै बिथांमोना बेबायदि जाथाया जाहैयो होननानै आं मिथिदों आरो मोन्दांथि मोनदों आरो आं फैबाय थानाय सिख्लाफोर बा इयुथ्सफोरखौ बेखौनो खालायगोन जाहाथे बाहेरायाव थांबाबो गावनि ससाइटि बा गासै कलेजावबो बर' इउनियन थायो गावनि बर' इउनियननि लोगोफोरजोंनो जाहाथे मिलायना थायो जाहाथे गुबुन जाथिफोरजों बारा बेलाया आरो आं मोनसे बुस्थु खावलायनो सानगोन जोंनि बर' ससाइटियाव जि मा जादों दायो फेसबुक बा इन्स्टाग्राम खुलिबानो गासैखौबो नुयो मात्र माबा मोनसे जाथाय जाबानो बे मोनसे कन्टेन्ट जालांबाय सासे मानसिखौ थैनायनि उनाव जे इसांखिनि लासिंसिं बेबायदि ट्रल खालामनाया हामा इन्डियान कनस्टिटिउसन आर्टिकल 21 आवबो दङ जे मानसिया डिगनिटियै थांना थानो हानायनि मोन्थाय दङ थैखांनायनि उनावबाबो बिनि आत्माखौ जाहाथे जों सनमान होयो बे बुस्थुखौ जोंनि बर' रायजोआ बुजिनांगोन बिथाङाबो सासे बर'मोन नंगौ बिथाङा माबा मोनसे भुलाव मिस्टेकआव बिदि जाफ्लांबाय जानो हागौ जाहाथे जोङो माबासो खालामनांगौ एडभाइस होनांगौ मानसिफोरखौ जे एवारनेस प्रग्रामसो होनांगौ बेयाव जे जों जे सोरखौबा ट्रल खालामगोन बे नङा